हेलौ लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली नोंथांमोन थाखाय लेटेस्ट नोटिस ओंखारबावदों, बेनो जाबाय एडमिट। दा जायफ्रा दाखालि एग्जाम होनो गोनां दङमोन, जेरै AVUB कनस्टेबलआव पास जाना दङमोन, दा नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन एडमिट माब्ला मोनगोन होननानै। दा फाइनाली एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन। बेनो जाबाय रल नाम्बार, बेनिफ्राय बार्थडे होनानै साबमिट खालामबानो एडमिट डाउनलड खालामनो हागोन। जायफ्रा एग्जामनि थाखाय एलिजिबल जादोंमोन, आसाम पुलिस AVUB कनस्टेबल, बेनिफ्राय APRO, बेनिफ्राय गार्डमेन मेसेन्जार, दा नोंथांमोना फाइनाली दिनै एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन। थ' बेनिफ्राय एडमिट कार्ड नोंथांमोना पर्टेलाव फैयोब्ला बेबायदि मोनगोन। बेयावनो नोंथांमोना लेटेस्टआव फैनांगोन, अब्लानो एडमिट डाउनलड खालामनो हागोन। दा जों नटिसखौ नायग्रोनोसो फैदों मा होनदों। दा नटिस मोनसे दङ गोदाननि फैनाय, जों बेयाव क्लिक खालामसै। दा नोंथांमोना आरो जायफ्रा कामान्ड पस्टआव नेगासिनो दङ, बे जागोन मार्चआव नङाबा एप्रिलाव जानायनि चान्सआ दङ। बेखायनो नोंथांमोना नेथ'नांगोन, दायो फैथ'नाय नङा। दा बे एग्जामखौ जाहोग्रोगोन, बेनिफ्राय नायदोनै पस्टआ गोबां दङमोन, जेरै नोंथांमोना नुनो मोनदों कनस्टेबल AVUB, बेनिफ्राय APRO, बेनिफ्राय आरो माखासे दंबावो गोबां रोखोमनि। दा बे एग्जामनि एडमिटआ ओंखारगोन 11 AM जानाय लोगो लोगो। बेनिफ्राय माबाफोर जाहोनाव नोंथांमोना एडमिट मोनाबा टल फ्रि नाम्बार दङ, कन्टेक्ट खालाम 10 AM निफ्राय 5 PM सिम। आरो नोंथांमोना नोंनि नाम, डेट अफ बार्थ होनानै नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन, एप्लिकेसन नाम्बारखौ होनांगोन। दा बेबायदिनो आरो नोंथांमोना बायचान्स जुदि एडमिट ओंखाराबा बे कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ, कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै सोंहरनो हागोन, बा नोंथांमोना रायलायहरनो हागोन, नोंनि प्रब्लेमखौ नोंथांमोना खिथाहरनो हागोन। दा बेखायनो एडमिट कार्ड पर्टेलाव नोंथांमोना थुनाय लोगो लोगोनो नोंनि एप्लिकेसन नाम्बार, नोंनि नाम, बेनिफ्राय बार्थडे होनानै एडमिट डाउनलड खालामदो दिनैनिफ्राय। दा जोबोर मोजां जाबाय, नोंथांमोना बे एडमिटआवनो गासैबो एग्जाम सेन्टारखौ मोनसिगोन। जायफ्रा दाखालि एसे प्रब्लेम जादोंमोन एडमिटनि माखासे जिथु जोंहा एग्जाम सेन्टार जोंहा सेलेक्ट खालामनायाव, दा दिनै मिथिसिगोन जे नोंथांमोना एडमिट गगोन ना गवा, आरो गयोब्ला बबे सेन्टाराव जामारगोन, थ' नोंथांमोना दिनै मिथिसिगोन। थ' बेनिफ्राय कामान्ड पस्टआ बेबायदिनो एप्रिल नङाबा मार्चनि गेजेराव जागोन। दा जाय रिलिया जागासिनो दङ बेखौ फोजोबनानै, एग्जामखौ फोजोबनानै नैबे कामान्ड पस्टनि रिलिया जागोन, आरो बे रिलिया गुवाहाटियाव जानायनि चान्स दङ। बेखायनो नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ नेथ'दो जे बबेयाव जायो। माबाफोर नटिफिकेसन फैयोब्ला मिथिगोन जे कामान्ड पस्टआ माब्ला जागोन होननानै। दा बेनोमोन लोगोफोर आपडेटआ लेटेस्टआ। बेनिफ्राय हेल्थ डिपार्टमेन्टनि एप्लाइ प्रसेसखौ नायदो। बेनिफ्राय नोंथांमोना ग्रेड 3 आरो 4आवहाय एप्लाइ खालामनो हागोन। जायफोरा 8 पास जाबाय, बेनिफ्राय 10 पासफोरा HS पासआ, नोंथांमोनाहाय ग्रेड 3आव एप्लाइखौ खालामनो हागोन। बिनि सायाव नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनबावगोन, जाहाथे नोंथांमोना नायो। आरो आसा खालामो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन। बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव जेब्लायबो जबनि आपडेट मोननो, बेनिफ्राय एप्लाइ प्रसेस नोंथांमोना मोननाय जागोन।